थांनाय 14 तारिख जोंनि छात्र संगठन TISF जोंनि मानिको ककबरक न रोमान स्क्रिप्ट बाय माखायनि राजभवन अभियान खालायलायखो आजराव आटकाखायै पुलिसनि पक्ष থেকে ব্যারিকেডनि বাইরে থেকে চিনি স্টুডেন্ট রকনো যেভাবে টিয়ার গ্যাস রক তাই লাঠি চার্জ রক খাইজাখা আবো খাইজাক মানে ইয়াগুলো চিনি নুখনানো রক খরক বাদেছে চিনি স্টুডেন্ট রক জিবি হসপিটালে এডমিটেড তাই খরক যাতো বেলাই কেন সাগো দুঃখ মানখা আবুনি বাকি 14 জনা টোটাল उनका कियाबा 14 जना बिसिङाव खरक बांगाय बेलाय केनो दुखु मानखा उनके जों आबुनि प्रतिबाद जों चिनि बर' रकनो से उल्टा चिनि बुमुं रक से उल्टा जों अर कय जना तक चिनि कुकु गीता दुखु सरनिला आं अबाहायके जोंनो से उल्टा केस बुजागने आइनि का जोंनो बुजागनाय तैसे जोंनो केस बो मासा नाय अबाहायके स्टुडेन्ट रकनिबो 6-7 जना रकनो बाहायनो केस खालाय नंबाय इनके आबो नितुइनो जोंनि अर NCC थानाव मा फायके आबोनो सालायनानि ताय सवाल उंलायनानि बागै इनके आबोनि बागै नरक तैताम व्यवस्था नाहाका नरम पक्ष থেকে কোনো নরম কোনো ব্যবস্থা নাহাকা যে কেস র ফাইনা নাপতির কোনো প্ল্যান দত जों केस पाल्टा केस मारिखा कारण मियाव चिनि कायसा निउज चैनल इंडिपेंडेंट ओ निउज चैनल होइते चिनि तिप्राजक रकनो और चिंती प्राजक सी माहिंजने और TWF या ती प्राजक रक प्रेस मीट खाइमानि परिप्रेक्षिते जे चाइनीज आंटी रखने जोंनो बेलाय के बेंगो खालायजाका जों इंडियान नि बरक जों इंडियान न तंगैतां जों चाइनीज आखाय तो माखाय आपने बागै जों केस माखायगा जों केस खायने निहनै जों तिनो NCC ताई इंजुर्ड नाय रखि कोनो कमप्लेन रखदा खायका इंजुर्ड नाय रखबो कमप्लेन खायका बरक केस दिखा ताइसा सबने अगेंस्ट तो पुलिस रकनि अगेंस्ट तो पुलिस रक से बुं गायजोंनो पुलिस रक से ब्रंनो बुं लाथा सास खायो अपनि बागै टियार ग्यास रिवय बर गोबां दुखु मानजाबायका मकल खामियांका लामार हरमायांका गोबां दुखु मानका ताय ब्रंनो लाथा सास बखायका ताय माइकिं सिगांबारिया तो जानोगना नांमानि माइकिं खायना नांमानि जों जे ताबो नरक अरन कुतुलियाका नरक न जों टियार ग्यास ने किबा लाथा सास कनि किन्तु अबाहाय तो कोनो माइकिं खालायजागिया साजागिया आटका खाय बरक जे अबखायमन बुकजाखा ताइबो जोंनो लासिमा सिंजाखायगा जतसे माताल जों जतसे माताल माने बरक आरोबो साका सुवाग नंगै माताल जतसे चिनि छात्र रक जेराय क्लास 6 7 4 रक थायो भाषा आन्दोलननि बागै बरक से माताल फु आसक जेराय ताइसे जंगि मिसिल नि साव जंगि जानुवार गोबां मालासिमा जोंनो खालायगा आपनि बागै जों बेलायखेना सेलेंगो जों बेलायखेना आपनो कन्डेम खायो कारण जों कुनो दिनो जंगि बया सुवां नंनाय बक्रै जों माताल जों गसिउ बबो तै माताल हंगाय चिनि कक ब्रक रुमान स्क्रिप्ट बाय कक ब्रकनो सैना बागै जों मातालंगो अथस जों सुवां नंगै माताल उन्या आ ककनो जों सानानै नायो आपनि बागै जत्त नाय तंनाय ता खुख रक ओ जत्त बरक नां अपनो कयना मुजों फायदि जों जत्त थानजाया प्रेबाकसाकै चिनि मानि कक ब्रकनो रुमान स्क्रिप्ट बाय सैनानि बागै जों आन्दोलन जत्त सानै नरक फाइने दिन दग के रोमान स्क्रिप्ट न तैनि नरक के बतेबा आन्दोलन बा सभा खायना दा जों सभा खायनाय सुदु बुरैसिमि चिनि तिप्रा हास्तेनि जत्त बुरै रकसिमि खायो जों राजभवन अभियान खायो जों किछु दिन बिसिंनो प्रेस मिट बिसिंतै जों आबो साखलाय दिनाय जों सुदु बुरैसिमिसो जों आरो TWF हिलिया दे तिप्रा हास्तेनि बुरै जत्त फास पाइबे जिदि जों आ रोमान स्क्रिप्ट मानि कक बरकनो रोमान स्क्रिप्ट बाय सैनानि बागै जों आन्दोलन कतर खायनाय जोंना हामबाय चिनि बुक गीता दाबो नंगो जों कक